गिबियावनो राजा अमा फेसबुक पेज लोगोसेनो बड' एडभाइजार इउटुब चेनेलनि जानानै आं साबायखर बावबाय। आंनि बे राजा अमा आरो बड' एडभाइजार इउटुब चेनेलखौ अनसायनानै लागोन, लोगोसेनो चेनेलखौ जौगाहोगोन होननानै आं आसा खालामबाय। जोंनि जा बर'फ्रा बा जोंनि माखासे माहारियारि आफादफ्रा जा डिमान्ड खालामबाय दं दायो, डिलिमिटेशननि जा द्राफ्ट फोसाबनायनि उनाव जा बेले बेजे नुजाथिदों, बेखौ लानानै गोबां जोंनि माहारियारि आफादफ्रा सोंखारिगासिनो। डिलिमिटेशननि जा द्राफ्ट ओंखारबाय बेखौ गोजोननाय मोनाखै। दायो जोंनि बर'फ्रा मा डिमान्ड खालामनांगौ रायजोफोर, जि लकसभा समस्ति जागोन माने बेखौ बर'फ्रा खालि बिटिआर एरियायाव थानाय एबा बिटिसि एरियायाव थानाय 6 शिड्युल एरियायाव माने सिक्स शिड्युल एरियानि एसेम्बलि सेगमेन्टफोरखौल' लानानै माने बानायनो थाखाय माने डिमान्ड खालामनांगौ इन्डिया गभर्नमेन्टनाव। इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय बिथांमोना मा खालामबाय, 15टा सिट होनानै 6टाखौल' एसटि रिजार्भ खालामबाय, 9टाखौ होआसै। दा 15टा सिट बानायनायनि मुलाम्फाया मा जाखो? नौटाखौथ' बिथांमोना उदाङैनो दोनबाय। बिथांमोनाथ' 6 शिड्युल एरियानि मान मर्यादाफोरखौ माने बिथांमोना बोखारनानै दोनदों आरो बिथांमोना। जों जेब्ला समस्तिफोरखौ नायगोन अब्ला माने 40टा आउट अफ 30टा दं। बिनि गेजेराव जोंनो 15टा खालामना 6टाल' होबाय आरो 9टाखौ बिथांमोना उदांनो लाखिबाय। बिथांमोना लासै लासैना 6 शिड्युल एरियानि जा मान मर्यादा, गावखुंथायनि मोन्थाय, पावार एन्ड फांसनफोरखौ बिथांमोना मा राहा लानानै बिथांमोना बोखारनो हागोन बेखौ माने बिथांमोना माने नाजागासिनो। बेखौसो जों माने नुनो मोनबाय डिलिमिटेशन द्राफ्टनि थ्रुयै। दायो बिथांमोना दरं खालामदोंमोन, दरंनिफ्राय उदालगुरि एबा भैरबकुन्द बानायनो नागिरदों। दरंनिफ्राय सोलायनानै उदालगुरि ना भैरबकुन्द बानायनो नागिरदों। नामजोंथ' जेबो नाम सोलायनानैल' मा जानो। दायो बिथांमोना नाम सोलायनानै उदालगुरियानो जा भैरबकुन्द'आनो जा खालामथों, नाथाय बेयावबो जुदि नन शिड्युलनि सुबुंफ्रा थाफादेरोब्ला बर'फोरनि डिमान्डआथ' जाफुंनाय नङा। नन शिड्युलनि सुबुंफ्रा जुदि थाफायोब्ला साननो गोनां रायजोफोर, गोबां साननो गोनां। बिथांमोनाथ' जेसेबांखिनि 6 शिड्युल एरिया दं, बिथांमोना बेखौ गासैखौ माने एसटि रिजार्भ खालामनासो होनांगौ। मोनसे माने गोजोननाय, माने
जोंनि जा माने 6 सिडुल एरियानि सुबुंफोरखौ बिथांमोना माने खेंख्रा नोजोरजों नायगासिनो बेखौसो जोङो हमनो हायो दायो रायजोफोरा। गोजोननाय थाबाय आंनि बेखिनि बिबुंथिखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। जोबथारनायाव आंनि भिडिअ'खौ शेयार खालामथारगोन होननानै आं आसा खालामबाय। जै बर' हारिनि।